Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बिराद गुसु नोंथांमोना नुदों नै खुवा खुदों बिरादनो बेखायनो मोनसे बुस्थु संनानै जानो नागिरदों जों दा हममेड सुप आरोना आंथ' बानायफेराखै आगै सासे आंखौ फोरोंगोन आरो माबोरै बानायनांगौ स' आंबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बिराद टेस्टि जायो दाख्लै बानायनानै जाहोदोंमोन नालाय ओंखायनो आं सानबाय मा दिनै आं ट्राइ खालामनो मानो होनना बुंबा मालाबा बे गैयाबा आं बानायनानै जानांगौ नालाय ओमफ्राय हायो हाया टेस्टि जायो आं बानायनाया दिनैहाय नायनोसै स' नोंथांमोननोबो आङो दिन्थिगोन जिहेतु नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ रानाखै बेयाव मायबा कालार नांबाय नै बे दख'नाखौ गाननायाव गोबाङानो आंखौ कमेन्ट हरदो मोजां नुदों होननानै मोजाङालाय दाबो रानला जिफोरानो रानदो एसे दंबावो खिन्थु राननो गुफुरफोरा एक्सट्रा सुवाबाथाय कालार नांलाजोबो ना बे रानदों ना रानाखै रानबाय जि सुबाथाय कम्फर्ट होबासो बिराद मोजां नाङो आरो दा नङाबा मोदोमना मोना ओमफ्रायहाय नोंथांमोननो आङो दिन्थिलांगोन नै बिथिंहाय भिउआ खुवा खुदों आरोना बारा सान्दुं दुङा नालाय बेखायनो रानजोबाखै गासिबो गस्लाफोरा ओंखायनो नायै मबे रानो बेखौल' लाबोबाय आरो आङो नै गाइस दायो जोङो गेलेनो फैबाय गाहायावहाय हेलौ बिदिनो आंसो गेलेगोन आरोना स्पिड मदावसो देखायनोसै we are playing Ba. So guys, नै बेदरखौ रुनानै लाबाय दायो ओमफ्रायहाय माशरुमबो होगोन सुपआवहाय ओमफ्राय बेदरखौ फिसा हानो होनसै आं आनैखौ ओमफ्राय नै बिथिं पियाज आरो कबि नै दायो गाजरखौबो होगोन आरोना होबाव एसे होबावब्रा ज' होफाखानोसै आं पियाजखौबो नांगोनसै दा ओंखायनो एक्सट्रा नै गाइस दायो आङो बाटारखौहाय होबाय एसे गुदुं जाथोंसै ओमफ्राय नै दाउखौबो बिदि बिजिर लाबाय आरोना दहायनि दाउआ बेखौहाय ओमफ्राय नै बेयावहाय सामब्राम गुफुर नै हामासो सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें बानलु बेखौ ग्राइन्डाराव होनानै लानोसै ओमफ्राय नै माशरुमखौबो हाखांबाय बे दहायनि सब्जिफ्रा बेखौबो होखानोसै आरो Waitingफ्रा दे जाबाय so guys नै माशरुमखौहाय एवग्रोनोसै सब्जिफोरखौ एवग्रोजोबखानोसै आरो पियाज होजोबखाबाय आरो दसे खोबनानै दोनथ'नोसै नै बेखौहाय दसे खोबनानै दोनथ'नोसै ओमफ्रायहाय नै बानलुआ देखांबाय दा उनावहाय होगोन आरोना आंना बिलोगोआ हरदोंमोन आरोना आसाया
unisex फेलोनेन स्पा दा लोंगोनियावहाय दैखौ दसे रेबनो दोनबावनांगोन नै रेबाखै दसे दोनबावनोसै ओमफ्राय नैबेयावहाय आङो बे कर्न फ्लोर ओमफ्राय दैजोंहाय मिक्स खालामनानै बेजोंनो सुपखौ बानायगोन नालाय नै गाइस दायो आङो कर्न फ्लोरखौहाय मिक्स खालामखांबाय नै दैयावहाय ओमफ्राय दावदैबो होगोन नालाय दावदैया मोननै corn flour जों दैजों मिक्स खालामनाया दावदैनि बानलुखौहाय होबाय आङो बानलु गोसा जागोन नालाय ओमफ्राय बेयावहाय दहायनि हाना दोननाया बेखौ होनोसै आरो बेदराबो होबाय ओमफ्राय दसे खोबहाब एवग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव बेखौ होना होगोन आरो बेखौ दायो खोबनानै होनोसै गोदौबाय थाथोंसै अब्लानो जोंनिया सुपआ रेडी थाबाय आरो नङाबाथाय गथा खानो नागिरो ना नै जा मोजां जादों ना मासरुमफोरखौ बारा होदो आङो दखानफोरनियावथ' बारा मोनजाया नालाय दैलावलावसो जायो बेकाराव बेयाव न'आवनो बानायना जाबा फैसा खमावनो जायो आरो ना टेस्टआबो बिराद गोथाव जायो मस्ला मस्लि गैयि ओरैनो खमैबोसो मोनगोन जों बेयाव फानबा होनदो अनला मैगं बायदिसो नुबाय नालाय सुपखौनो अनला मैगं कर्न फ्लोरखौ एसे बारा होद्रायबाय नामा गाइस आं दिनै मिस्टेक जाबाय दाख्लै आगै बानायनाय बेसाद जायासै आरोना साखिनायनो होदोंमोन संख्रि नाङाखैमोननो होबाय जाबायानो एसे गोदौ होनानै खांनोसै गाइस गोदौबाय खांनोसै आरोना बांद्राय लाथा लाथाद्राय जाबा मोजां मोनजानाय नङा जाबाय आरो वाव what a delicious soup ready जाबाय it's time to serve now ready जाबाय जोंना सुपआ Mandang. Kasih dia. Hah? Isi mau tanggung nih. Sebelum rasa sepunan gitu nggak? Sungkrinang nggak kok? Sungkrinang nih lebih tahu ada. Nggak kok? Labai. Labai yang? Mwjang lang ulit sulit. Ini yang mushroom ko baba na deh. So guys, nagtaon ako no banaynan sana hagen. Ang dinin banay ni dito gutaw mo na naman at next. So thank you so much guys for the video.